दुरुन कापआ बे बाराव बड'लेण्डआव थामथि खेबनि थाखाय जोंहा खुंजानो थांगासिनो दङ आरो बे दुरुन कापनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड हिसाबै बा बड'लेण्डबासि हिसाबै जोंहा गोबां मोनफुंनायखौ जों मोनदों एचिभमेन्टखौ मोनदों बेनि गेजेराव जोंहा एनसिसिआ मोनसे एनसिसिखौ जोङो बड'लेण्डनि नाव जोङो मोनसे इउनिट जोङो लुबैबाय थादोंमोन नाथाय बेखौ जोङो मोनफुंनो हायाखैमोन आरो दुरुन काप खुंनायाव जिहेतु भारतनि रैखाथि मन्थ्रिया फैदोंमोन आरो बिथांनो गोसोखांलाय होनायलाय बिथाङा जोंनो बे एनसिसि 173 आसाम बेटेलियन बेखौ जोंनो क'क्राझाराव होबाय आरो बेखौ जों देग्लाय दुरुन काप खुंनाय समावनो बेखौ जों बेखेवनो थाखायबो जों सावरायनाय जादों बे मोनसे गेदेरथार जोंनि थाखाय जाफुंसारनाय आरो मोनसेया जाबाय हाई पारफरमेंस रिहेबिलिटेशन एंड ट्रेनिंग फर स्पर्ट्स जोंहा बे मोनसे गेदेरथार बे मोनसे जोंनि मोनफुंनाय बियो आसामाव बियो हयथ' थामथि जरहाट गुवाहाटीनि उनाव बियो बिटिआर क'क्राझाराव बेबो मोनसे जोंनि जाफुंसारनाय आरो बिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोला जों बड'लेण्डआव जानाय दुरुन कापखौ जोङो मोनसे थेम होनानै जोङो लादों बेखौ होदोंना सिटि अफ पिस दुरुन कापआ जेराव जादों क'क्राझाराव बेखौ जोङो सिटि अफ पिस दा बे गुबुन गुबुन कान्ट्रियाव मुलुगनि गुबुन गुबुन जायगायाव जिहेतु सनि टिभिआ बे दुरुन कापखौ लाइभ खालामो बेयाव गुबुन गुबुन मुलुगनि मानसिफ्राबो बेखौ नुदों आरो दिनै बेजोंनो थोजासे जोङो सिनायथि मोनदों दा जायखिजाया देग्लायनि 134 बे दुरुन कापआव जोंहाथ' गावनि मोनसे टीम थाखागोनानो बड'लेण्ड एफसि आरो बिनि थाखाय जितु प्रिपेरेसन बिनि थाखाय जितु थियारि बा थाग थियारि खालामनाय बे जोंहा कमिटिया जालांबाय आरो दिनै दाख्लै दिल्लीयाव जानाय जोंनि एग्जेक्टिभ काउन्सिलावनो जोङो बेखौ जों बे कमिटिखौबो एप्रुभ खालामबाय आरो जोंनि जि क'क्राझाराव थानाय साइ स्टेडियामाव जिहेतु बेयावनो जों खुङो बेयाव जोंनि जि आगोलाव बानायनाय जितु आयरन गेलारि बेखौ जोङो उखुम होनायनि थाखाय जोङो बेबस्था खालामनाय जादों बेनि खामानिया सान हर सोलिगासिनो आरो जोंनि जि फिल्ड फोसाबनाय खामानि बेखौबो जोङो मावगासिनो दङ दा जायखिजाया 134 दुरुन काप एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइ गोजामसिन बे दुरुन कापआ जोंनि बड'लेण्डआव थामथि खेबनि थाखाय जानो थांनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बेनि थाखायबो जोङो साखाफाराजों सोलिबाय थादों आरो जोङो सावरायदों आर्मि बिथांमोनखौबो खावलायदों जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङाबो नाजादों जे भारतनि जोंहा हादोरगिरि बिथांखौ जोङो लाबोनो हायो नामा बिनि थाखाय आर्मियाबो नाजागासिनो दङ जोंनिफ्राय मानगोनां चिफ बिथांनिफ्रायबो लाइजाम जोङो दैथायहरबाय दा जायखिजाया जोङो मिजिं थिदों आरो बिथांमोना फैबावोब्ला जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां बाथ्रा आरो गोबां बाथ्राखौ जों बिथांनो फोरमायहरनो हागोन दा बेखिनिनि थाखाय जोंनि साखाफारानि खामानिया जों सोलिबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरखौ समाजारि बेरेखा जाहाथे थांनो हाया बा थांनो गोसो जाया लोगोसे देहायारि सरसा आरो जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथि सिनायलायनाय बिनि थांखि लानानै जोंनि बड'लेण्डआव बड'लेण्ड CM काप 1.0 मुंनि जोङो गेदेरथार मोनसे जोलुरनि बादायलायनाय खुंनो नागिरदों बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नि दैदेननायाव जानो गोनां बे जोलुर बादायलायनायनि गेदेरथार मेलायाव दानि बिटिआराव थानाय मोन 420 PCDC लेभेलनिफ्राय बे बादायलायनाया जागायजेनगोन आरो बे बादायलायनायखौ जोङो PCDC लेभेल BTC समस्ति जिल्ला थाखो आरो काउन्सिल थाखोआव जों बे बादायलायनायखौ खुंनो नागिरदों आरो बिनि थाखाय दिनै जोंहा बड'लेण्डनि मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल मेल दंमोन आरो बेवहाय जोङो सावरायनानै थांखि लाबाय आरो जोङो बे गेदेरथार जोलुरनि बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय जोङो कमिटि दानाय जादों आरो बे कमिटिया जोंहा मिरु लेभेलाव मोनसे गाहाय कमिटि थागोन बिनि सिङाव काउन्सिल लेभेलाव मोनसे कमिटि बिनि सिङाव जिल्ला लेभेल आरो बिनि सिङाव समस्ति लेभेल आरो गाहायथाराव जोंहा PCDC लेभेलाव कमिटि आरो बे बड'लेण्ड CM काप 1.0 बे गेदेरथार जोलुर बादायलायनायनि बादायलायनाय खुंनायखौ जायफोरा बाहागो लागोन बिथांमोन गेलेगिरि एबा हान्जाया अनलाइननि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मुंखौ बा गाव गावनि टीमखौ
बिथांमोना मुं थिसननांगोन आरो बिनि थाखाय जाय गेलेगिरिया जाय VCDC नि सिङाव गोग्लैयो बे VCDC नि चेयारमेननिफ्राय बिथांमोना गांसे सार्टिफिकेट लानानै लोगोसे गावनि भटार आइडि आरो आधार कार्डनि गेजेरजों बिथांमोना बे अनलाइननि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन आरो जोङो गेलेगिरि आरो हानजाया जाहाथे थुलुंगा मोनो बिथांमोननि थाखाय जोङो VCDC लेभेलनिफ्राय काउन्सिल लेभेलसिम जोङो देरहासार बान्था जोङो दोननाय जादों दा VCDC लेभेलाव जोंहा जाय देरहागोन बिथाङा 7,000 मोनगोन बिथांमोना हानजाया आरो जेननाया 5,000 मोनगोन दा बेबायदिनो समष्टि लेभेलाव जोङो 10,000 दोननाय जादों जेननायनो 7,000 देरहानायनो 5,000 आरो जोंहा जिल्ला लेभेलावबो जों बेबायदिनो बान्था दोननाय जादों आरो काउन्सिल लेभेलाव जाय देरहागोन बिथांनो 1,50,000 आरो जेननायनो 1 लाख आरो थामथि मासियाव जाय थाहैनो हागोन बिथांमोननो 50,000 बेनि अनगायैबो सबसे मोजांसिन गेलेनो हानाय गेलेगिरिनो 10,000 आरो मोजांसिन जायफ्रा गलकिपार बिथांनो 10,000 रां होनाय जागोन दा बे गेदेरथार बे जोलुरनि मोनसे इभेन्ट मोनसे बादायलायनायखौ खुंफुंनो थाखाय जोङो VCDC लेभेलाव VCDC चेयारमेनखौ लानानै एबा मासिगिरिखौ लानानै मोनसे कमिटि आरो BTC समष्टियाव समष्टि मोनफ्रोमावबो जोंहा TLCC चेयारमेन दङ बिथांमोनखौ मासिगिरि लानानै मोनसे कमिटि आरो जोंहा जिल्ला लेभेलाव BTR नि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर'आ जायखौ दैथायगोन बिथाङा चेयारमेन जागोन आरो बिथाङा बै जिल्लानि EM MCLA बा MLA बिथांमोननि गेजेराव जायखिजाया सासेखौ बिथाङा चेयारमेन बानायगोन आरो बेबायदिनो बे कमिटिखौ लानानै बे बादायलायनायखौ खुंगोन आरो नैबे बादायलायनायाव जोङो 2,000 निबो बांसिन गेम जागोनखौ जोङो मिजिं थिनाय जादों जिहेतु 420 VCDC आव बे बादायलायनाया जाहैगोन आरो बेयावहाय जों मोनसे आउटकाम एबा बिनि फिथाइ हिसाबै जोङो मिजिं थिदों जे जोंनि गेजेराव गामि थाखोनिफ्राय गासिबो थाखोआव जोंनि गेलेनायनि फारसे गाहायै जोलुर गेलेनायनि फारसे मोनसे जांख्रिखांनाय मोनसे एवारनेस बियो फैगोन होननानै जोङो साननाय जादों दा बेखायनो बे गेदेरथार जोलुरनि बे बादायलायनायखौ जोंनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा सानखांनानै बेखौ बादायलायनो थाखाय थांखि लानाय जादों आरो जोङो गेलेगिरिफोरखौ आरो आङो फोरमायबावनो नागिरदों जे जायफोर हानजाया बे गेलेनायाव बा बादायलायनायाव बाहागो लागोन बे हानजानो जोंनिफ्राय फुटबलबो हरनाय जागोन आरो गेलेनायखौ खुंनो थाखाय जेसेबांखिनि लजिस्टिक सापर्ट एबा जेसेबांखिनि मावख'आरि जोंनिफ्राय मददथि जों हरनाय जागोन रांखान्थिनिफ्राय लानानै माखासे जिखौ गेलेनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर बेफोरखौबो जोंनिफ्राय मिरु कमिटिनिफ्राय जोङो गासैखौनोबो दैथायहरनाय जागोन जाहाथे जेबो असुबिदा जाया मात्र कमिटिया बिथांमोना दैदेननोल' नांगौ दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो खोब गाजा गोमजायै आरो मोनसे जाफुंसार हिसाबै जोङो खुंनो थाखाय जोंनि BTR नि आखायाव थानाय गासैबो अफिसियेलखौ जोङो बाहायनो नागिरदों जोंहा लाइमोन एबा गेलेमु अनसाय बिफान बा स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टनि जों अफिसियेल स्टाफा थागोन लोगोसेयैनो जोंहा मेडिकेल PHC बा पुलिस प्रशासन बायदिसिना डिपार्टमेन्टफोरखौबो जों बेवहाय थिसननानै जोंनि खुंनायनि जि कमिटि बे कमिटिखौ जोङो गोख्रों महरै खालामनो नाया बेयाव बाहागो लानायनि थाखाय गांसे फोरमानलाइ एबा बिथांमोना मोनसे गांसे सार्टिफिकेट हिसाबै बिथांमोना मोनगोन दा बेखिनि नि थाखायनो जों दिनैनिफ्राय जाहाथे गेलेगिरि एबा टीमा अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे वेबसाइट जोङो दिनै बेखेवनाय जाबाय आरो दिनैनिफ्रायनो गोसो जायोब्ला गेलेगिरि आरो टीमफ्रा बे वेबसाइटआव गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन जोङो फैबाय थानाय बे जुन दाननिनो जोङो 15 खालारनिफ्राय जोङो गेमखौ स्टार्ट खालामनो नागिरदों जागायनो नागिरदों बेनिफ्राय जोङो गेमखौ जागायनानै माब्लासिम जोबहैयो थेवब्लाबो टेन्टेटिभ जोङो जुलाइनि गेजेराव जोङो फोजोबनायनि मोनसे थांखि लानाय जादों
बबे वेबसाइटनि गेजेरजों जोङो रेजिस्ट्रेसन? जोंहा वेबसाइटआ स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार एबा syw.bodoland.gov.in बे वेबसाइटआव बिथांमोना क्लिक खालामनानै गाव गावनि मुंखौ बिथांमोना थिसननो हागोन।